ओरैबायदि खुवा खुदों नामा होनबावनो नै मिनि फैदों मावजि नै जा गोसोम सोम मावजिफोरनो मोनफैदों नै गोरलै गथ'फ्रा माबा गेलेदों भिडिअ बानायाखै उधरखौ मर्निं लोगोफोर गासैखौबो आंनि भिडिअआवहाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम नायदो जेबो सिनाया आरोना लोगोफोर नै ओरैबायदि खुवा खुदों नामा होनबावनो आयौ थैगोनसो गेट खुलिफैदोंमोन आं सिनायालै लोगोफोर अयथासार खुवा नायदो थैखागोनसो दायो मर्निं टाइम लोगोफोर ओरैबायदि गुसु थान्दा बुंनांला आरोना स' नानिखौ स्कुलाव थांनो थाखाय आङो रेडि खालामगोन लोगोफोर ओमफ्राय आंहाबो दखान खुलिहैनांगौ ना एसे बायदिसिना रेडि खालामगोननि बेनिफ्राय दा लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर मर्निं टाइम ना मर्निंबाथाय टाइमा हास्लाबा जायो आरोना दाहाय लोगो मोनफिनसिगोन नै लोगोफोर दहायनो मर्निंआवनो आङो दखानाव फैदों सान्दुं दुंबाय आरोना दायो माबा हानानै लागोन र' आङो दहायनो दखानाव फैदों दै ओमफ्राय भिडिअसो बानायनो मोनाखै एसे बेस्थ'मोन आङो फाथै हानानै लागोन आरो लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन मर्निंबाथाय बिदिनो जायो आंना एक्सिडेन्ट नै लोगोफोर बाजारावहाय माने एक्सिडेन्ट जादोंमोन दै जेरावहाय एक्सिडेन्ट जादों बेयावनोहाय माने कमला फानोमोन बे साइडआवहाय ओमफ्राय मार्केटआवहाय आं थाङाखैमोन दै आंनो बोरै डिउटि थांदोंमोन बे समाव बोरैबा ग्रोब लोगो मोननानै भिडिअ बानायनानै लाबोदों दै आंनि थाखाय आंखौ हगारथों होननानैहाय लाबोदों आरोना लोगोफोर एसेबां गिदिर जायाखै एक्सिडेन्टआ फिसा आरोना नै गोरलै गथ'फ्रा माबा गेलेदों भिडिअ बानायाखै उधरखौ फैसानि खेला गेलेनाय मालाय दे हो सोना हो जा मोजांल' गेलेखादों इन्टारेस्टनो सब गेलेबायसो আমাক দুইটা দে মোটু দুইটা না কুকুর লাগলে তো দস্তা দে नै याव सनालिया फुचका जाहैफागासिनो दंबावो बिदाजों दासो ओंखाम जाखांनानै थांदों आरो बेयाव फुचका जाहैफाबाय नुवाखै नै जुम खालामदोंना आं ओंखायनो मावदों जेखौ बिदा जाहैबोगोन जाहैफागोन दिगदार खालामफाबाय थायो दखानाव थाहैफानानै ओमफ्राय सानजों फैखोआखै हमनानै ओंखाम जाखांनानै बावाखै आरो बिदाजों फुचका जाहैफाबावबाय आरोना बेयो दल' खन्थाया सेकेन्ड फाग्लासोखा ओमफ्राय बेयाव मालाय जि इन्टारेस्ट मुजिगासिनो दङ फैसा खेला गेलेनाया जा इन्टारेस्ट जोंबो गोदो उन्दैयाव गेलेयोमोन दै ओमफ्राय मार्बल खेलाबो बिराद गेलेनो मोनखांबाय आङो मार्बलानो जा बुरजा बथलसे थाखायोमोन जोंनावहाय गेलेनाया जा इन्टारेस्ट गेलेखायोमोन ना गोसोखांबा बेफोरबायदि लाइफखौ आरोना उन्दैयाव जाखिनि इन्जय खालामबोनो मोनबाय दायोथ' देरबाय लावबाय हाबा जाबाय गोसो बायदि जालाना लोगोफोर दाबो जायो बबेबा समाव खिन्थु बहालाय हाबा जाबालाय गोसो बायदि जानोना गावनि बिमा बिफानि न'आव थानानै फ्रिदमा आलदा ओमफ्राय गावनि हासबेन्डनि न'नि फ्रिदमा आलदा जायो आरोना एसेबाबो डिफारेन्स दङ आरो बेनो स' आङो दहाय ओंखाम जाबोखादों दायो जागोन जाया आं बुंनो हाथ'वा उखैयाखै नालाय उखैबा जागोन उखैयाबा जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरायाबो दाबो फैयाखै र' फन हरनानै खामानि गैयाना दासान्दि न'आवनो दं आरोना बेखारनो फन हरनानै दा लेंहरसै आङो र' दसे थानानैहाय ओमफ्राय नै नैखौ नायब्रा नै असाइस खालामना होबाय नै बोराया फिथर जादों होननानै सेरथाब दा मैया मोनायावहाय सेरथाब होनानै आरो दाखोन खालामबाय दा बेबायदि बबेबा सेरनानै होबाय थादोंमोन बियो फिथर जाबाथाय नायनोनो हाखाया बिखुङावबो सेरनानै होजोबो ओमफ्राय आंना बिखुंनि फिथरा खारहांबायबो दै बियो सेरेनो आखाया गोखा खोमा ओमफ्राय
मोनफा मोननैयालाय जाखायोना बिदिखौलाय जायो बुंजाया बयनावबो जाखायो बिदियालाय स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर आंना आखायानो नायजालालाय नै गय खावनानै लेबुआनो गैला मार्केट थांनांगौ दिनै दायो मार्केट थांबासो लाबोनांसिगोन दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय गगा बोदो लोगोफोर गगा दासान्दि खुवायानो बुंनाङा मर्निं 8टा 9टा नङाबानो खुवायानो खारा आरोना लोगोफोर दिनैबो बेबायदिनो जादों मैयाबो बिदिनो मा होनबावनो नै मिनि फैदोंनाय मावजि नै जा गोसोम मावजि फैदों मोनफै फैदोंथाय मिथिया फाहामजानो नागिरथारा जा गाबो ना थांदो बेरायदो मा जादोंलाय दा जादो आइ मेने सोरथाय मावजिया माबा जादों ना मादोंथाय थाबथादों खोमा मेने सनाया मोनबा जि गांख्रबथारगौमोन मेने खारलांथारबाय